दुलिगाव मार्केट बर' दा ब्रादारा बेसे गोबाव जाखो दखान होनायालाय मथा-मथि बोसोरनैसो जानोसै अ लकडाउनाव स्टार्ट खालामदों नामा ओमफ्राय बे बाजाराबो गोदान ना फुराना फुरानाखा ना अ मोजां जादोंब्रा दे नङाबा गुबुन हारिफ्रासो फैनानै कब्जा खालामफैगोन ना मोजां जादों गावनि मानसियानो गावनि जायगायाव बेफोरबायदि दखान होनो रोंनाया बरा मोजांब्रा रोंदोंना लाजिनाङा ना जोंनि बर'फ्रा लाजियोना नेपालिफोरखौ नुवाखै मालाय बेफोरबायदि दखान फिसा फिसा होनानै ओरैबायदि गिदिर गिदिर रेस्टुरेन्ट खालामलांबाय ना लाजिनाङाब्रा ओमफ्राय बे दखानालाय ब्रादारनिनो आं दखानाबो आंनिनो ए मोजांब्रा नुवाखै जानाय लोंनाय ग्रसारि रेस्टुरेन्ट बरिया एक्चुअली जेब्लानाखि लकडाउन टाइमावहाय ओरैबायदि क्रिटिकल जादोंमोन रायजो राजायाहाय बे समावनो आङो सासे लोगोखौ लानानैहाय CSP मोनसे खुलिदोंमोन दा बिनि परे माखासे रिपर्टिं खामानि ओंखारनायनि परे आं बेखौहाय लिभ खालामनानैहाय आंनि फंबायनो नैबे खामानिखौ आं हगारना होदों आरो माने गामियाव गैयै हिसाबैहाय दा दखानखौबो हाबना नायनो हागोन जोबोद मोजां माने सासे जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा जोबोद मोजां खामानि मावगासिनो दं बिथाङा आर'नाइ रादाबनिबो करेसपन्डेन्ट बिथाङा बिदिनो निउस दैथायहरबाय थायो खुलुमबाय फंबाय खुलुमबाय आदा औ मोजां सोलियोना मोजां बर्तमान सोलियो औ फैसानिबो जाबाय ओमफ्राय जेरक्स ओमफ्राय टाइपिं बायदिसिना DTP बिदिनो अनलाइन खालामो हाथाया माला जायो सानडे एन्ड वेडनेसडे सानडे आरो बुधबाराव ना नै बाजै जोंनिनो बर'नि दखान मोजां जादों खुलुमबायलै बाजै बेसेबां बोसोर जाखो दखान होनाया गोबावसै ओरैनो 10 बोसोर 15 बोसोर बिदिनो जाहैसिगोन ना गासिबो मोनजोबो ना माइरं दालि बेफोरबायदि मोनजोबो गासिबो ग्रसारिस आदा बर'आनो ना बरिया रोंदों मोजां जादों बिदिनो रोंनांगौ दखाननिनो मालबो रोगायो मानसिबो रोगायो नामा जेरै गोसो एरै मोजां जादोंब्रा बिदिनो रोंनांगौ गाव गावनि जानाय ना खामायनो रोंनांगौ बिदिनो बरिया बेबो बर'निनो मोजां जादों आदै खुलुमबाय मोजां दे जोबोद मोजां मोनदों बर'नि दखान नुनानै बेसेबां बोसोर जाखो ओरैनो दखान होनाया 10-12 बोसोर जाबाय 10-12 बोसोर ना दाथ' पुरा स्मार्ट जाबाय मिन्थिजोब्बाय मालालाय बबेनिफ्राय लायो ना होफैयो बग्रिबारि ना टिपकाय साहा दखानाबो बाजै साहा दखान होनायालाय बेसेबां बोसोर जाखो एखे ना मोजांब्रा रोंनांगौ नुवाखै साहानिबो ओमफ्राय ओरै ग्रसारिस आदानाबो दखान ना फिथाइ सामथाइ फुजानि आइटेमफोर नामा फुजानि आइटेम जानाय लोंनाय मा नामलै जारौ ना बाबुलै नानि फिसौजो नोंबो गार' गार' बायदिखौ नुवा माथो नोंखौ बोराय बुरैथ' गार' बायदिखौ नुवा बबेनिफ्राय लाबोदों एक्टरखौ एक्ट्रिसनाव सोंसै पर्बजरानिखा आलदा गामि ना आलदा गामिनि ना लानानै फैबाय ना मालिकसो ना गार'फोरना हिनजावासो मालिक ना जोब्बाय ना गोरान ना थेंगोना होनोमोन ना बेखौ नास्राय मिक्स माबसे हाखो आदा दाबो माब्रैल' माब्रैजों बेसेबां केजि जागोन 10-12 केजि जागोन 10-12 बाहाय सेरसेयाव बेसेबांनि फानो 280 ना दामा दाबो खमायाखै नामा खेबसे बन्द जानायनिफ्रायनो आगोलाव एसे खमायदोंमोन दा एसे बारायफिनबावबाय फुजानि बै खेबसे बेंगल बन्द खालामनायनिफ्रायनो दामा ना दावखोनायनिफ्रायनो गैया बेनिफ्राय एसे खमायफिनदोंमोन दा हगारफिनबाय ना दा एसे बारायफिनबाय नङा दा आसामाव लाबोनो होफिनबाय ना होदोंना होआखै जोंबोथ' बारा मिन्थिया स्ट्रेटसो नामा दाबो बेंगल गैयाबानो गैया फुरा दाउ साप्लाय ना खुलुमबायलै मा ओंख्रि जाखो
ओंख्रिया मैथाजों नाथुरजों दालि बा गोथावथार ओमफ्राय आदा नालाय माबासोमोन दहाय लाब्रासो फान्थाव आलु ना बर'नि ओंख्रि आदा नालाय बिस्थिबारखाय मिरामिस ना ओमफ्राय बे UN स्कुलनि मेनेजमेन्टआव सोर दं आदामोनहानो दं नामा गासिबो औ साबसेजों स्टार्ट खालामनायमोन मेनेजिं कमिटि थारमाने गामिनि माबायैनो जों सहयोग लाना गायसनलायनायमोन नालाय कमिटि दानानै गामियैनो कमिटि दानानै गायसनदोंमोन गायसननायमोन दाथ' माबानायबो जायाखै दा बे दंथ'यो मा इयाराव गायसननाय जायामोन 2012 दा मा क्लाससिम सहैखो 10 सिम दङ क्लास 10 सिम खमप्लिट जाबाय ना जाबाय मेट्रिकआ 7 बार जाबाय मेट्रिक होनाया 7 बार रिजाल्टफ्रालाय माबायदि मोजाङानो ना फार्स्ट डिभिजनानो प्राय ना लानानै बाबुमोन दुगै नागिरदों नामा मा क्लासलै हासिबबो सिबदों लाजिनाङालै मा नामलै जारौमोन मा नाम मार्जिना मा लिरो हारसा बर' गार' ब्रह्म नोंनालाय देंखो ब्रह्म मा क्लासलै बाबु नोंना 3 ना मा नाम रोमै ब्रह्म बाबु नोंहालाय ब्रा मा नाम मा क्लासलै टेंफाख्रिनि मुसुखा ना मुर्ति बेखौ गाम्बारि सिख्लाबो होनोमोन नामाथाय आंथ' बांद्राय मिथिला सोरबा मिथिगौ नामा एसे आदैमोनहा फोरमायदो आं एसे थुलमुल मिथिनायाव दा बेखौनो गाम्बारि सिख्लाखौनो टेंफाख्रि होनो आरो बिथांखौ मोनसे समाव ब्रिटिश आरो बे भुटिया राजानि आन्दाराव खाजिना खांग्रा होननानै मिथिगौमोन दा आंबो इसेबां मिथिजोबा बा बर' हिसाबै टेंफाख्रिखौनो गाम्बारि सिख्ला होनना बुङो आरो ओनसोलाव बे सारा बे पर्बतजरानि खाजिनाखौ बेनो खाङोमोन होननानै एसे मिथिनाय जायो आरो गोदो गोदायनि बारै माने बिनि हिस्ट्रिफोर लिरनाय गैयाना लेखाफोर लिरनाय दंमोन बे जिनिसा आदा जनिलनाव दं आंबो एसेल' थुक थाक बेनिफ्राय खोनानायल' जादों मोजाङै मिथिया आरो ना मिथिया आदा जनिलाव सोंबा मोजां क्लियार मोनगोन आरो जोहोलावजो जोहोलावजो आदाया थिगानो बुंबाय जोंनि बर'फोरनि जोहोलावजो बियो फाइटार नायगाव गामिनि बाजार फिसानो मा ओंख्रि जाखो आदैमोन मा ओंख्रि दालि गोजा आदैमोनालाय ओंख्रि गैयाना मादैमोना सयाबिन मैथा बांगाल न'नि आलु आलुआ बायनाय ओमफ्राय बानलुआलाय हांसो बिदैयाबो बायनानै फानो ना मा बाजारनिफ्राय लायनाय जोङो हास्लाबाबो बे दुलिगावआव लाबोयो आदै दुलिगाव ओमफ्राय बाबा फानहैयो बाहायनो फानो सोब समाय ना फानो लकडाउननिफ्राय मोजां दे रोंदोंना ओरैनो थास्लायलाय मोजां बाजार फिसा जानांगौ फाथै थालिर फिथाइ बेसे गोबाव जाखो बे बाजारा लकडाउननिफ्राय खुलिनायमोन नामा बावबायना बोसोरथामानो जाबाय बोसोरथाम लकडाउननि हाथाय बाजार रोंनांगौब्रा बेबायदि साहा दखान दाउ ब्रयलारबो फानबाय मोजां माबसे फाननो हायो सानसेयावलाय माथाम मानै ना बेलासियावल' ओरैनो थास्लायस्लाय दसे ना बेसेबां केजिनि फानो दालाय केजि 300 बेसेबां गोलैथाय फवासेयाव 80 थाखा फवासेयाव 80 बा 160 320 साहा दखान मोननै साहा लोंसै फंबाय साहा लोंनो दे साहा लोंसै साहा लोंसै साहा खाबसे ओरैनो लोंनानै थांसै दाखुरा माइब्रा दाखुरा दे साहा लोंलांसै खाबसे ओरैनो फैबाय जेला ओमफ्राय आइजो लेबारफोरलाय दंना गैया दङ
एखमबा गामिनिफ्राय फैयो बे गोदान हारिफ्रा फैजोबदों दिनै एसे समायना समायना आइजोफोरखौ लाबोनांगौब्रा होमबाना एसे बे जोहोलावफ्रा खामानि मावनो एसे मुजिगोन ना एरगोन मेंनाय नङा औ मानसिफोरबो सेंग्रा साथाम साब्रैसो दंथारो औ औ सेंग्राफोरखौबो हेन्डसाम बडि गोनांखौ लाबोनांगौ आरो बै आइजोफोरखौबो एकदम समायना समायना गाइखेर बायदि गुफुर होमबाना एकदम सान्दुं दुंबाबो मिन्थिथारला आरो ना खामानि मावनायाव एरबाय ओमफ्राय बे बिलाइखौ बबेहाय साप्लाय हरो दालाय बे दा माबा 12 बेसा होननाय 12 बेसा बेंगलाव ना वेस्ट बेंगलाव दा मा रेट सोलिगासिनो दङ दाबा 10 11 12 थाखा होनलाबायो गैया बिराद खम बाथाय गैया